ব্রহ্ম অবাহিকে গড়িয়াকে নরক সাবু হকম তদমনি বেকাকটি যেটা আর কি নগর গড়িয়া হাতাই যেটা থাইনি যেটা গড়িয়া হাতাইও সাব যে বেশি ব্রহ্ম অবাহিকে তंथलाय अबाहिके मतायनो खरक बमय खुलुमफायो गोरों गोरों थाइनि ना अबिश्य नरक साबुर कामलसन जों 2000 सालनि सिमिनो हातायो जों बाबा गरियानो हरसेनि सालसेनि रमै गायलाय फाय दङ अरबो जों हहम ददम खालायनो जों पालायमानि दङ खारन लकालनि जत्त लुकरक फायो जागावो बरक फायै बरकनि जानजाजा अरसाबारगुइ बाबा गरियान थानि गाहाम दंनानि बागै सुइले फैजाबो ते जों बाहायनो लामप्रा गरिगा बदल अरवो प्रतिदिन बाबा गरियानो जों जोंनि गोथारनगो जाथे साद्राय सगो इनके विशेष खालायै ए जे बुसो सानाव हंकाय जों अरवो गोबांखौ खालायै बर' गथुमुय बाबा गरियानो सुरलायो फिया बाबा गरियानो जों सालब्रुम ब्रुमनो जाथे साद्राय सगो जों खुलुम दंलायो कथार सावै कथार दं এই খানা দাম বসনে থেকে যেটা দাম বসনে জরাবো এমনি মতাই করে জানাই खाना जों सारिकनि दामबुरिनि सिमिनो जेंनानि दंलायजाक गुबुन बोसोरावबो जों सारिकनि नि 7टा दामसिनि दामफोरखौ जों जांलायमानि फिया आजराव जेंखांगाय लुकरक बेलेखायनो गथुमु बांगो जों सामलुगनानि किसा कस्टम थांगो बि आबनि बागै ताकालायखा जों चिन्ता खालायखा तेके सकां आगुगै सिनि मतायरि मानो जेंग्रानाय होनो बनि बागै दामबुरि दामफोरनो जों खाना पूजा सेंगिरनाय दामबुरिनि जरावनो चेंग्रा जाखिना